खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमानो गोनां जादों बलेबम जात्रायाव थांनाय 3 सुबुङा आरो गासै 10 जन सुबुङा जोखोम जानांदों। थांनाय देवबाराव डिब्रुगड़ आरो रङियायाव जानाय गारिनि जाब्रबथायाव बलेबम जात्रायाव थांनाय 3 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरा फारियै राहुल पाठर आरो प्रणब दास कंकज दास होनना खौरां मोननाय जादों। थागिबि असमिया सुबुङा आसामनि जायखिजाया जायगायावनो कार्बि आलंआवबो हाबायना थानो हागोन बा बिटिआरआवबो हाबायना थानो हागोन होननानै दिलीप शइकियाया फोरमायथिदों। बिटिसिआव सिक्स सेडुल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकबो मोननो हादों। बे संबिजिरारि बेसेबां एडभान्टेज दं बे आयदाखौ उननि समाव बिजेपि सोरखार फैब्ला जों साननाय जागोन होनना दिलीप शइकियाया फोरमायथिदों। बिटिसिआव सिगांनिफ्रायनो रायजो जानाय गावनि मुङाव हा थानायानो मानो हाखौ सोलाय सोल' खालामनो हाया गोदानै मानो हानि पाट्टा मोननो हाया बे बबे हादोरनि आयेन होनना दिलीप शइकियाया बुंथिनायखौ नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं गुबुन हारि हारिसाफोरा बर' हारिखौ सुथुर महरै नङा लोगो महरै साननानै लायो आरो जौगानायनि हाबा मावनायाव मदद होयो होनना सिएम प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। बर' हारियाबो सोमावसारनायनि गेजेरजोंसो थांना थानाय मोनसे हारि बेनिखायनो गासै हारि हारिसाफोरखौ लोगोआव लाफानानै दावगानो सानदों बिथांमोननि गुबुन गुबुन बिथिङाव मदद होदों जाहाथे फैबाय थानाय समाव सोरबा सोबख'नो थगायनो आरो नासयनो नाजायोब्ला बै हारिफोरा जोंखौ मदद होयो होनना बिटिआरनि गाहाय सिएम प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। मानसि आरो थाम्फैनि गेजेराव सोमजिदों दावहा थाम्फैनि उदखाराव गासै 4 गामिफोरा मोजाङै जानो लोंनो हायाखै जेराव 4 गामिनि रायजो राजाफोरा थाम्फैनि उदखाराव जानांदों गोबां जिंगा माब्लाबा गाइखेराव दोननायाव थाम्फैजों मोगा मोगि माब्लाबा बेदरफोर फोराननायाव थाम्फैनि उदखार बे जाथाया सोमजिदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि दामगाव बायदि बायदि गामिफोराव। मख'नो गोनांदि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बैफोर थाम्फैफोरा अन्थाइबारि ओनसोलाव जाखब नार्जारि मुंनि कन्ट्राक्टरा मोनसे चिरां पल्ट्रि फार्म फसंदों। बे फार्माव मुलि सारैनि जाउनाव गोबां बिबांनि थाम्फै उजिनानै 4 गामिफोरखौ जानाय लोंनाय आरो सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव असान्थि खालामदों होननानै रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। माब्लाबा हां लानो हायै बायदि मोनामनाय माब्लाबा बेदरफोर फोरानोब्ला थाम्फैनि बिरफुंनाय माब्लाबा जामुं आदारफोराव थाम्फै बानाय आरो माब्लाबा मानसिनि साखाथियाव थाम्फैनि बिरनायजों गोबां रोखोमनि असान्थि जानांदों होननानै रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया गासै 22 बियाबाव बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। 6 नं कुसुगाव बिटिसि बियाबाव एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा बिपिएफनि बिजाथि महरै गसंगोन आरो 20 नं मथनगुरि बियाबनि बिपिएफनि बिजाथि महरै बेगम आखतारा आहमेदनि मुंखौ फोसावदों। झारखन्ड रायजोनि बारग' गिबि मन्थ्रि बिथां शिबु सरेनआ मैया 81 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। गावनि देहायारि जेंनाजों थांनाय माखासे समनिफ्रायनो दिल्लीनि गंगाराम देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंमोनब्लाबो मैया जोबथा हां बोबाय बारग' गिबि मन्थ्रि बिथां शिबु सरेन बिथाङा। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरिनि नाराबारि गामिनि रायजो राजाफोरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो इएम रनजित बसुमतारी बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। बिटिआर सोरखारनि मिशन बैसोमुथि बिथांखिनि गेजेरजों हानि गनायथि बिलाइखौ मोनफुंनो हानानै मैया रादाब बिजोंनि गेजेरजों सेरफांगुरि ओनसोलनि नाराबारि गामिनि रायजो राजाफोरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननिसिम गाहाम हामलायथि जासिहरदों। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा तामुलपुराव बिर सिलाराय भवन लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। खेबसे आबुं जाखांनायनि उनाव भवना हारिनि बाहागो लाफानाय हारिमुनि रैखाथि आरो लाइमोनफोरखौ गोहो होनायनि मोनसे थावनि महरै खामानि मावगोन जाय बिर सिलारायनि अरायथा उनमोनथायनि थाखाय मान बावनाय महरै खामानि मावगोन होनना सिएम प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। अन्थाइबारि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै सावरायमेल खुंदों प्रदीप कुमार मोसाहारिया। बिटिसि बिसायख'थिया साखाथियाव सफैनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि हान्जाखौ राफोद खालामनो थाखाय बायदि बायदि हाबाफारि लागासिनो दङ। बेबायदिनो फैगौ बिटिसि
बिसायख'थियाव 2 नं, गुमा समस्तियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय गामि गामि थांना रायजो राजाफोरजों सावरायहैदों अल बिटिआर डिफारेन्टलि एबल पार्सन प्रटेक्शन अर्गेनाइजेशननि आफादगिरि प्रदीप कुमार मोसाहारिया। नि रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।